राहुल थाथ'लाय ए माथो आदासलाय हाब राहुल बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो लोगो मोनबायलै हाबाव थां राहुल औलै आदा गोबाव जाथारबायमोन नोंजों लोगो मोनलायैया आं दा सकआव थांनो ओंखारदोंलै आदा माबालै आदा दाख्लै दंफां बायनायनि फैसा सोनो नागिरदों आं दखानाव हा एवनालाय अबाव थांदों गावहा काजलगाव मिटिं दंनो बहाय फुङावनो ओंखारलांदों ओमफ्राय आंखौ होफैथिनायखाय आं फैबाय आरो दे मिटिंफ्रानो जोबनो थांलालै दाना गावबुराफोरनाबो हाब फंबाय लांबोस्लायथारबायथ' टाउनाव थानानै नंगौ नामा आदा दे होमबा आदा उनाव लोगो मोनलायसिगोन दे फंबाय औ दे हेल' आदै नै आं मोनफैबायमोन फैसाखौ लांफैनो हासिगौमोन आफाया सम गैयैखाय आंखौ थिननायखाय फैबाय आरो आं दे थाब फैदो आदै बिनि बेगखौ मोनबाथ' जों जोबोद माहाजोन जागोन बिनि बेगखौ सेख'नानै बसनो गथायहैनांगौ जाबाय हेल' आफा दायो अबाव दं नोङो जोबोद गिदिर घटना जाबायलै आफा सानैसो सिनायनि सेंग्राफ्रा आंनि आखाइनिफ्राय आंनि बेगखौ सेना लांबाय दासो माबोरै जानो मोनखो दाना मा जाबावनांगौ जाखो हा मानसिफोरखौ एसेबो सिन्थारासै नोङो दे नों फैग्रोदोल' बाबा खाफालानो गाज्रिलै आंना दिनै मानोथो खाफाल गाज्रि जाखो फंबाय मा जादों दा बावैसो जोबोद गिदिर जाथाय जानानै थांबाय दा बावैसो दंफां फाननायनि फैसानि थांनायाव सानैसो सिनाय मोनै सेंग्राफ्रा आंनि आखाइनिफ्राय आंनि बेगखौ सेखना लांबाय हाब आं बेफोरखौ मा खोनानो मोनखो सिखाव दाखाथिफोरा बारानिफ्राय बारासिन जागासिनो माथो बिदिजों बोरै जानांगौ बिसोरखौ बिदि नागारजाबाय थानाय नंला बिसोर गोख्रों एक्सन लानांसिगोन दाखालि बायनो थैनाय जाथायखौ दाबो जेबो मिथिनो मोनाखै दे होमबा आदा थांलायदो उनाव लोगो मोनलायसिगोन नो बस सिग्रेटआ बस नों थाखाय मोनसे सारप्राइज दं नों जायखिया मोनखौ मिथिल' मानो जाखो बिलाय मैगं मिथिबाय सोरखौ दोनो बाह गुड आइडिया नङा बस बिदि नङा नोंनि सायावनो जोंनि जिउ संसार जों नोंखौ बोरै बिदि खालामनानै दे नोंसोर सानैया मैगं मिथिना मिथिबाय आरो नोंसिलाय मोजां मोना लाखा नोंसिनि सायाव फरायनो दं दे आंहाबो दंनाया दे अके मैगंखौ मिथिनोसै आं नो बस खुलिना नायदो सोर जन बेग लाना फैगोन नोंसोरलाय आंखौ हिनजावनि गरम सानदोंमोन नोंसोरो नङा बस बिदि नङा खुलिना नायदो मा एसेबां जामगाव जामथाव बुस्थुबा बिलाय र' खुलिनानै नायनि आं वाव भेरि गुड वेल डान यू आर सो टेलेन्ट खननै मा बुस्थु बियो बोरो दानिया बुंदो सोरनि आखाइनिफ्राय सेखना लाबोखो गावबुरा बाबुनि फिसालानि आखाइनिफ्राय बेखौ लाथ'लाय बरिया
जोबोद साबगौ होनबाथ' जों गावबुरा बाबुखौ बेयाव लेंहरनानै मोजां सेटिं खालामनो हासिगोन गुड आइडिया हेलौ गावबुरा नोंथां दे नों फैदोल' हा लामा बबे मोनसे थानांगौ जाखो हा बिजों थानांगौ ना बिजों थानांगौ जाखांलाय बोरै मानसिफ्रालाय बोरैथो नोंथ'ल' बस मानसि सफैबायमोन वेलकाम गावबुरा नोंथां वेलकाम रोजा साबायखर बिसिम सफैनायनि थाखाय आंनि खोथाखौ जेरै बुंदों एरै लाखिनायनि थाखाय बे हाग्रा गेजेराव आंखौ मा लेंहरामोन आदान थांफिना नोंखौ आसम गैया रिलेक्स गावबुरा नोंथां रिलेक्स मानो देशमा हाख'द्रा जादों नोंलाय नोंथाङा जेबो जिंगा दासि नोंथांनि प्रब्लेमखौ सल्भ खालामनो थाखायसो बेसिम लेंहरनाय जादों खोनासं गावबुरा बाबु मोस्रोम मासेबो मिथिनो मोननाय नङा नङाब्ला खिन्थु मोजां गोसोआव ला गावबुरा नोंथां बे खोथाया नों आरो आंनि गेजेराव थानांगौ मिथिबाय गावबुरा नोंथां जुदि बे खोथाखौ सोरबाबो मिथिनांगौबा साननानै ला नों सोरगोआव थांबाय मानथाब्ला मानिगोन मानथानोबा आं मानिया मानोना आं गामि समाजनि मोजां खामानि मावग्रासो लासै बुं गावबुरा नोंथां मा नोंथांनि रांखौ नांफिनला नामा रां मा रां मा नोंथाङा गोमोदों नङासै जेबो साननांगौ गैया खालि नों आंजों आखाइल' गोरोबदो बेखौ लाना फैलाय रथ' गावबुरा नोंथां रथ' माखौ देसबा हाखुथाखौ जोबथा नों बस मोनगोन ना नोंथांनि राङा बेसेबां दं गासिखौबो रग' लांफिनदो खालि नों आंजों आखाइल' मिलायदो आरो जुदि सोरबाबो मिथिनांगौबा सानना ला नों सोरगोआव थांबाय नाथाय गावबुरा नोंथां बै जाथायनि सायाव नोंथाङा जेबो एक्सन लानो मोननाय नङा हाबनो सोरसोमोन आंनि रांखौ सोख'ग्राया बेसेबा खस्थ'नि गेजेरजोंसो बे रांखौ खामायदोंमोन आङो बिदिब्ला एक जाबाय नङा होमबा गावबुरा नोंथां जागोन दे जागोन गुड भेरि गुड होनबाना जाखोल मिलदो गावबुरा नोंथां दोनदा थांनो हासिगोन जेबो गिनांगौ गैया दासो खामानिया जासिगोन जोंना दे आखाइ हादो बाबा फैसा गोमानानै खबर लानो थानाया बोरै जाबोखो गैया बाबा सेन लाखां बुस्थुखौ बहा मोननो बेनोथ' जादोंलै हनै बिसान मादै थैनायनि बुथारगिरिखौबो दाबो हमनो हायाखै पुलिसनि खोथा होबाय दाबो जेबानो जायाखै आजिखालि रांनिसो खामानि लायाफा नों बेफोरखौ जेबो खोमा दाहो नों नोंनि खामानिखौल' गोसो होदो मा जाखो नानि आदा आब' हायनाखौ सोरबा सिनाय मोनै दुथां मानसिफ्रा हमनानै लानो थांबाय मा नोंनाव थानो नानि
माथो दाबो सफैब्रा बुरबकफाला एथ' हाग्रा गुदुआव हारसिं थानो गिलांबायसो आङो बस लाबबायमोन आखायाव गन बुरबक आखाइखौ एथ' गोरान बुरबक आयै सना आखाइसो गोजा हो नोंबाजो लाना फै बेयाव हाबाया दा मोनायाव जानांगौ मिथिबाय आखाइ बेरा गुदुं सोरबायखौ फुगार लाथ' बाय बुरबका गरमा गरमि थांलाबायबाय बुजायबायसो नोंथांलाय नोंथां बस बोरैबा नोंबाजो मा जानांगौ जोबैखौ मेचखौ गोसो होनांगौनो बिसो Sudah beri semua. Bermain. Tang, nunggu nih mana suruh free, ungkap soal tu jahit kan nunggu. Hah? Macam ni baca dulu. Oh nunggu aku nak bisa dulu. Mana nunggu ni bisa dulu. Tao đây có sâu nó có mùi nào